खुलुमबाय स्टुडियोआव दं आं रबिन बसुमतारी। चिपकाइनि गाम्बारि गामियाबो रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बोसोर गोदाना सौफैलायबाय, दाउ खौवौआ गाबफैलायबाय, सुबुं माहारिफोरनि गोसोआबो रंजानाय लाबोलायबाय। थिग बिदिनो क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय चिपकाइ 1 नं सिलखिखाथा गाम्बारि गामियाव 6थि रंजालि बैसागु बरायनाय फोरबोजों लोब्बा लाखिनानै रंजा बाजायै रंजालि बैसागु फोरबो बरायदों। नंगौ, गुबुन गुबुन बोसोराव खुंनाय बायदिनो देग्लायबो 6थि रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे जौरां क्लाबनि आफादगिरि मनज ब्रह्म आरो नेहाथारि मुर्तिनाथ ब्रह्म बिथांमोननि बानजायनाय मेलाव लिंहरजानाय गाहाय आलासि महरै चिपकाइ दख'रा आबसुनि आफादगिरि सोमावसार मोसाहारिया बाहागो लायो आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। लोगोसे गामिनि गासै गथ' गथाय बोराइ बेन्थ' सेंग्रा सिख्ला गासैबो गेवलां मेलाव बाहागो लानानै जाफुंसार जानायखौ नुनो मोननाय जादों। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथां सोमावसार मोसाहारि आरो खुंफुं आफादा खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। नैबे गाम्बारिबिल गामि 1 नं सिलखिखाथा गामियावहाय जे रंजालि बैसागु फोरबो 6थि देग्लाय बोसोर जाफैबाय। बे गामियावहाय बे 6थि बोसोर जानायावहाय जोबोद जे मोनसे मोजां हाबाफारिनि गेजेरजों बियो खुंजादों। दा बिथांमोनहा जोंखौ चिपकाइ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आलासि लेंहरदों। बिथांमोन लेंहरनाय बायदियै जोङो बेवहाय बाहागो लाफैदों आरो दा रंजालि बैसागुनि जे आङो बयनिसिमबो साबायखर बावहरग्रोबाय बा गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो दिनैहाय बाबा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनिबो 166थि जोनोम सान। दा गुरुदेब कालिचरन ब्रह्म बाबानिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दा रंजालि बैसागु फोरबो फालिनाया आथिखालावहाय बयनिबो गामियाव जोबोद सामना हामना सलियो। मोनसे समाव बैसागु होननानै बुङोबा लोंनाय जानाय बा बेफोरबायदिजोंनो जोबबोयोमोन, खिन्थु आथिखालावहाय मोनफ्रोमबो गामियावनो दिनै रंजालि बैसागु बोथोरखौ माने गाजा गोमजायै मोनसे हाबाफारि लानानै फालिनाय जायो। मोनसे जौसां लुनानै जे बाहाय माखासे हाबाफारि लानानै फालिनाय जायो। दा बियो जोंनि बर' हारिनि थाखायनो मोनसे जोबोद गोग्गाथाव आरो रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो बर' हारि हिसाबै जेरावखि थाया मोजाङैनो फालिनांगोन आरो फालिलांबाय थानांगोन। दा बैसागु बोथोरा जों बर' हारिनि थाखाय माने मोनसे सोमोन्दो गोनां, आबादजों सोमोन्दो गोनां बा जोंनि हारिमुजों सोमोन्दो गोनां मोनसे फोरबो। बेखायनो जोङो रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनांगौ बयबो, बयनिबो गामियावहाय। बेखौनो आङो आसा खालामो। दा दिनैहाय जे बे गाम्बारिबिल गामियावबो जे मोनसे समायना रमायना माखासे हाबाफारि लानायनि गेजेरजों जे बिथांमोनहा फुंनि बाहागोआव जे फिरफिला उरायहोनाय हाबाफारि, लोगोसे दिनै गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय, बेजों लोगोसे गामियाव जयग' सावनाय, बे हाबाफारि जोबखांनायनि उनाव आरो माखासे हाबाफारि मोसानाय बा बायदिसिना बादायलायनायनि गेजेरजों बिथांमोनहा बे हाबाफारिखौ खालामदों। दा बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों जे बे हाबाफारिखौ मोजाङै फालिनायनि थाखाय। आरो जों बयबो जे बर' हारि हिसाबै जे बैसागु फोरबो बेखौ बयबो गाजा गोमजायै जेरावखि थाया मोजाङैनो फालिलांगोन, बेखौ आसा खालामना आं बे बुंनायखौ नंगौ निस्सय माने दा बैसागु बोथोरनि जे बे फालिनायनि गेजेरजोंबो गामि गामि जे फालिनायनि गेजेरजोंबो जोङो माखासे नियम निथि जे दङ गामियावहाय, बैफोरखौ जे फोसाबनायनि जे लामा बेखौबो जों खालामलांनो हायो। माखासे जे सावराय मेलफोर लानायनि गेजेरजों बा माखासे जोङो हाबाफारि लानायनि गेजेरजों जोङो सोलायनाय, जे गामियाव जे सोलायनाय बा जोंनि खौसेथि बे अनलायनाय बेखौ जोङो लाबोनो हायो। रंजालि बैसागु बराय फोरबो जों मोनसे सावरायमेल हाबाफारि लादों। नोंथां खुंफुं आफादनि जानानै मा बुंगोन बे समाव? गिबि गिबियावनो नोंथांमोननि
निउस चेनेलखौ बरायनानै लाग्रोबाय। जोंनि बे सिल्किखाता पार्ट 1 गाम्बारि बेल गामिया दिनैसिम 6थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया आवगायबोबाय। लोगोसे जोङो बे गामियाव जोंनि गामियाव जेरै जोंनि फंबाय बिनानावमोन लोगोसे बे गामिनि गारजेनफोर बे जोंनि रंजालि बैसागु फोरबो फालिथायजों जाहाथे फंबाय बिनानावमोनहाबो गाव गावनि जेनाखि थांखि फरायनाय लिरनाय दामनाय देनाय मेथाइ खननाय लोगोसे गारजेन व्यक्तिफ्रा बोथोरजों सोमोन्दो लानानै माइ आबाद जिखुनु आबाद मावनाय आरोखि बे आबादखौ सोमोन्दो लाखिफानानै थुलुंगाखांहोनो थाखाय जों नैबे रंजालि बैसागु फोरबोखौ जों फालिबोनाय जायो। सानबेसे हाबाफारिजों खुंनाय जादों बे फोरबोखौ? बेयो जोङो सानसेनि हाबाफारि लानानै खुंनाय जायो। मा मा थांखि लानानै नोंथांमोना आवगायगासिनो बे फोरबो खुंनो? थांखिया जोंना जाहैबाय दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबो फालिथायाव जोंहा सिगांग्रो हारिमुनि फिरफिला उरायहोनाय लोगोसे जोंहा ब्रह्म धर्मनि फिरफिला उरायहोनाय बेजों लोगोसे जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि मुङाव जों बिबार बावनाय हाबाफारि लादों। बेजों लोगोसे जोंहा गामिनि बोसोरनि जयग' होनाय हाबाफारि बेखौबो जों लाफानाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंहा खारनाय हौवासाफोरनि हिन्जावसाफोरनि जों खारनाय बादायलायनाय खालामदों। आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो मोनाबिलियाव जोंहा हारिमु दिन्थिफुंनाय। मोनसे गोजोनथाव खौरां। कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंफुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा MIL इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।